Hello guys, आं सिमान बड'लेण्ड खबर चेनेलाव दिनै आङो थमास एडिसन साइन्टिस्टनि खोथा खोन्थानो सानदों। बिथाङा उन्दैयाव स्कुलाव हाबैदोंमोन। बे स्कुलनि टिचारा बेनो सानसेखालि बिमानो गांसे लाइजाम हरदोंमोन, थमास एडिसननि बिमानो, नों बेखौ नोंसोरनि आइनो है होननानै। बे लानानै फैनानै बिमानो होबाय। जोंनि टिचारा हरदों, आइयै नोंनो बे लेटारखौ बिमाया फरायबाय। फरायखांनानै बियो फिसालाखौ गोबानानै लाबाय। बेनिफ्राय फिसालाया सोंबाय, टिचारा मा लिरदों आइयै लेटाराव? बेनिफ्राय बिमाया लेटारखौ बोलाफिननानै खरा खरायै फरायबाय जे नोंनि फिसाला थमास एडिसना जिनियास गथ', बियो सुपार इन्टेलिजेन्ट। दा जोंनाव बेबादि एथ' इन्टेलिजेन्ट टिचार गैया जोंनि स्कुलाव। जों नोंनि गथ'खौ ओंखायनो जोंनि स्कुलाव फोरोंनो हानाय नङा। नोंथाङा दिनैनिफ्राय नोंनि गथ'खौ न'आवनो फोरों होननानै बुंदों। तखन बिमाया फिसालाखौ बे दिननिफ्राय न'आव फोरोंबाय, स्कुलाव बियो हरासै। बेनिफ्राय गथ'आबो गोसो होनानै फरायबाय। बिदिनो उनाव थमास एडिसनाथ' सासे बिराद गिदिर साइन्टिस्ट जाबाय। बहुद जिनिस बिथाङा इनभेन्ट खालामबाय, जेरखम बाल्ब, बेनिफ्राय इलेक्ट्रिक कारनि बेटारि, मसन पिक्चार्स, बेबादिनो 1093 पेटेन्ट बिथाङा सृष्टि खालामदों। बिथाङा गिदिर बिजनेसमेन जाबाय, नामजादा मानसि जाबाय। दाना बिथांनि बिमाया, थमास एडिसननि बिमाया बैसो जानानै उनाव रुंसारि जाबाय। दा बिथाङा सानसेखालि बिदिनो रुमफोरखौ साब सिखन खालामदोंमोन। बियो थिग बिमानि रुमखौबो बे फोसाबदों। बिमानि रुमखौ फोसाबनायाव दाना बै टिचारा गावनि बिमानो हरनाय लेटारखौबो बे मोनबाय। कल खालामनानै दंमोन। दा बे बोलानानै नायबाय, बेवहाय मा लिरदोंमोन। दाना नुबाय बियो, नोंनि गथ'आ मेन्टेलि उइक, नोंनि गथ'खौ न'आवनो लाखि, नोंनि गथ'खौ स्कुलाव फाथायहरनाङा, बिदिसो लिरनाय दङमोन। दा बे लेटारखौ फरायनो मोननानै थमास एडिसना ओरैबायदि मोनसे बेनि मेगनाव मोदै फैबाय। तखन बियो सानबाय, आंनि आइया जुदि बे खोथाखौ बे दिनाव बुंनायमोनबा, बे लेटाराव जेखौ लिरदों बेखौ, होमबाथ' आङो दिनै बेबायदि मानसि जानो हानाय नङामोन। बिमाखौ बे बिराद मोनसे गोसोखांबाय। बिमानि दारैनो गाव बेबायदि सासे साक्सेसफुल मानसि जानो हाबाय, एथ' सृष्टि खालामनो हाबाय, इनभेन्ट खालामनो हाबाय। बाल जोंनि थाखाय दरखारि बुस्थु। बिथाङा आमेरिकानिमोन। दा जोङो बेखायनो बे सल'निफ्राय, बे रियेल घटना, बेनिफ्राय जों बेखौनो मोनथिनो हादों जे जोङो भाषाखौ जोङो जानला मोनला बुंनो नाङा। सोरखौबा जोङो माबा मोनसे बुंनाय, बे भाषायानो बे मानसिखौ ओरैबायदि डाउनावबो खोख्लैनो हागौ। दा बै जिनिसखौनो बिमाया बे सेम टु सेम फरायनानै होयोमोनबा, थमास एडिसननि गोसोआवबो बै मोनसे हयथ' एनार्जिया फैनाय नङामोन। बे हयथ' डाउनसो गावखौनो आरो सानस्रिनानै लागौमोन। दिनै बेनि बिमाया एथ' सांग्रां, एथ' मोजां बिनि साननायाव फैदों जे आं आंनि फिसालानि सिगाङाव बे टिचारनि बुंहरनाय माबाखौ बेनो खोन्थाजानाय नङा होननानै। दा ओंखायनो जोंबो बयबो साबधान जानांगौ। टिचाराल' साबधान जानांगौ बे नङा। जोंबो मालाबा बेबायदिनो सोरखौबा मा खालामो, एकदम आन्डार एस्टिमेट, डाउन बेबायदि मोनसे होयो। जोङो आन्डार एस्टिमेट खालामो, डाउन खोथा बुङो, डाउन खालामनानै खोथा बुङो। बेबायदि जों मालाबाबो जानो नाङा। सोरनाव मा टेलेन्ट दं जों बेखौ मिन्थिया, खिन्थु जोंनि खुगानिफ्राय सब समाय खालि थुलुंगा होनाय, इन्सपायार खालामनाय खोथाफोरखौ जोङो जेब्लाबो बयखौबो बुंनांगौ। बेसो जोंनि थांखि जानांगौ। बेखायनो सिमाना बुङो, जिखि खोथा बुङा गुबुननि मोजांनि थाखाय बुंनांगौ। गुबुननि मोजां नों मावोबा नोंनिबो मोजां जाखागोन। दा ओंखायनो गुबुननिबो मोजां मावनांगौ, साननांगौ, बुंनांगौ। अट'मेटिक नोंबो होमब्लाना नोंनि थाखाय मोजां सानखागोन, मावखागोन, आरो नोंबो मोजां जाखागोन। दा आंल' मोजां जानो सानोबा जानाय नङा। तखननो बै मोनसे सोरनिबा थाखाय गाज्रि साननाय, सोरखौबा
गाहायाव दोननो नाजानाय बे साननायफ्रा फैयो। एसेनोसै नोंथांमोनहा आंखौ थुलुंगा होबाय था, बेबादिनो आं मोजां मोजां माने मटिभेशनेल भिडिअ बयखौबो इन्सपायार खालामनो हानाय भिडिअ लाबोबाय थागोन। अन्नानै नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम। गोजोन्थों।